Bodoland Tiger YouTube channel निफ्राय आं गासै बर' रायजो राजाफोरखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय सोरबा जुदि आंनि Bodoland Tiger YouTube channelखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो खाथियाव थानाय घन्टा बेलखौ प्रेस खालामनानै हो। आं दिनै दिल्लीयाव बेरायनो थांनायदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था, मा जायगा मोनो मा मोना, बबे बबे जायगायाव बेरायगोन आं दिन्थिनाय जागोन। बेफोरबायदि बेरायनाय भिडिअ आङो बानायफेराखैमोन। बेनो आंनि प्रथम भिडिअ जागोन। नोंथांमोना नायलांबाय था। आं दा दिल्ली स्टेशन सफैबाय। ट्रेन नेगासिनो दङ। ट्रेना जोंनिया 12:55 मथा-मथि एकथायानो आरो एकदम बरियासे नर्थ इस्ट ट्रेनजों आरामसे थांसै आरो माथो फैसा थाखा गैया नालाय नर्थ इस्ट थांसै फ्लाइटजों थांनो हाला। मस्लाया खम दङ ना आंनिया। ट्रेनाव उथिबाय, रेस्ट लाबाय। आंनिया एकदम पुरा गोजौआव आरामानो गोजौआव मोनोब्ला एकदम बरियासे टेनसन गैया। आरामै उन्दुना थांबाय थानोसै आरो दसे रेस्ट लानोसै। गाबोन फुङाव फुं माने हर, गाबोन हरनि 8थायावसो दिल्लीयाव सहैगोन। दा दसे रेस्ट लानोसै, उन्दुनोसै दै। बाय। दिल्ली स्टेशन ये मोनबाय। बायथिं थांगासिनो दङ दा दिल्ली स्टेशननिफ्राय, अल्ड दिल्ली स्टेशननिफ्राय ओंखारलांगासिनो दङ। हटेलाव थाहैनोसै। बे जाबाय आनंद बिहार रेलवे स्टेशन। बेयाव फैबाय। गाबोन फुंनि 6:45 ट्रेन दङ। बेजों थांगोन न'सिम थांनो ओंखारबोबाय। हर जाबाय दा, हरनि 1टा जाबाय। जानाय लोंनाय दखान बायदिसिना। उन्दुनो ओंखारबाय, हर जाबायथ'। उपाय गैया।
जे फिथाइ सामथाइ जुइस लोङो